मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों आंनि बे सोरां लामा इउटिउब चेनेलजों आं नोंथांमोननो सर्टैनो खिन्थानो सानबाय मबाइलनि स्क्रिनाव माब्रै होनोब्ला बियो जोंनि आसामनि मोनसे हाल-साल सोलिना थानाय माखासे बाहेरायाव फासिना थानाय माखासे आरो लकडाउननि बारायनाय बिनि बिखय माखासे आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मिथिहोगोन आरो माखासे आसामाव सोलिबाय थानाय बेफोरनि माखासे नोंथांमोननो मिथिहोगोन। गिबियावनो आं नोंथांमोननो खिन्थानो सानो नैबेयाव लिरनाय दङ असम कैबिनेट के ईमेल पता जारी किया जिसमें असम के लोग बाहर फंसे हुए लोग अपने विवरण भेज सकते हैं जो अपने स्वयं के वाहनों या किराए के वाहनों में असम लौटने को तैयार है अपने दम पर प्रबंधन कर सकते हैं। ईमेल इंग्लिश असम गवर्नमेंट इशू इन ईमेल एड्रेस वेयर पीपल आर फ्रॉम असम दे आर ट्रेडेड आउटसाइड कैन नोंथांमोना नुबाय जानांगौ नैबेयाव नैबे इमेलानो नोंथांमोना बे इमेलखौ माबा खालामबानो जाबाय। नोंथांमोना जुदि न'आव फैनोबा नैबे न'आव फैनायनि थाखाय बाहेरायाव माखासे जाखिनि बाहेरायाव फासिनानै दं नोंथांमोना कम्पानिफ्राव मावना थानाय जुदि न'आव फैनोबा बे इमेलाव नोंथांमोनखौ टुइट खालामनो होदों नोंथांमोना जुदि फैनो गोसोबा बेयाव टुइट खालामबा सरकारा नोंजों आलोचना खालामगोन होनना बुंदों आरोना नोंथांमोनाबो रोखायै फरायनानै नायबानो जाबाय। आरो बाखि 2 नम्बराव असम के लोग एसटीसी बस सेवा का लाभ उठाकर सोमवार के आने वाले राज्यों के एक भाग से दूसरे राज्यों की यात्रा कर सकते हैं। अंतर जिला यात्रा के लिए कोई इलाकों को हेल्पलाइन नंबर के माध्यम से टिकट बुक करने के लिए कहा गया। G104 पर फंसे लोगों की मदद करने के लिए जारी किए गए 5 व्हाट्सएप नंबर माने बेयाव होनदों गाबोन समबारनिफ्राय बेयाव मोनसे बेबस्था होगोन जोंनि आसामाव माखासे फासिना थानायनि थाखाय एसटीसी बासजों नोंथांमोनखौ माने न'आव दैथायनो थाखाय बेयाव मोनसे राहा लामा लानाय जादों। नोंथांमोना बेयाव मोनसे नम्बर होनाय दङ 104 बेयाव नोंथांमोनाबो सुलु लानो हागोन आरो माखासे आरो व्हाट्सएप नम्बरबो होगोन होनना बुंदों नोंथांमोना बेखौ एसे सुलु लाबानो जाबाय जायफोरा आसामाव फासिना थानाय बे आसामनि थाखायल' आरो बाखि माखासे सोलिबाय थानाय बांग्लादेशनि बेयाव नोंथांमोना फरायनो हागोन भारत की बांग्लादेश की सीमा पर तनाव लग रहा है क्योंकि बांग्लादेशी व्यक्ति त्रिपुरा में छेबर के माध्यम से भारत में प्रवेश करने की कोशिश करता है। बीएसएफ के आरोप में बीजेपी ने भारतीय पास की और उन्हें मजबूर कर उन्हें पेनी नदी पार करने के लिए मजबूर कर दिया जो दोनों देशों को अलग करती है। बीएसएफ ने गाँठ लिया कोई बीजेपी पुरुषों ने भी पद संभाला माने ओरैबादि जादों आरो माखासे बांग्लादेशनिफ्राय फैनाय माखासे जोंनि इन्डियायाव हाबफैगासिनो बेनिखायनो बिसोर बर्डाराव माने बेबादियै माने डिउटि नेना दं आरो बिसोरो माने बिसोरो सिखावै दैमा बारनानै फैयो माने बिसोर डिउटि नेनाय जादों होनदों आरोना माखासे नोंथांमोना फरायनानै माबा खालामबानो जाबाय आं सर्टैनो नोंथांमोननो खिन्थादों। आरो बाखि बाथ्रा माखासे नैबेयाव सोलिबाय थानाय जोंनि अमा थैनायनि माखासे इयाव नटिस होदों नोंथांमोना नायबानो जाबाय। इस वायरस से अफ्रीन स्वाइन फ्लू के कारण असम सूअरों की मौत 2226 माने 2226 सूअरों से हो गई है माने थैनाया बेसेबांखिनि जाबाय होनना बुंदों आरोना। राज्य में अनुमानित है कि यहाँ की आबादी राज्योनि अनुमान खालामनाया 30 लाख है माने 30 लाखसो दं होनना बुंदों आरोना। चीन में कई केसेस के विषाणु असम में 2200 सूअरों की मौत तक जा चुके हैं माने राज्योनि मिथिथारनाय माने मोनसे लिस्टआव मोनथारनाय बादिबाथ' रिलिथारा माने 2200 सूअरों की मौत तक जा चुके हैं माने इसोरनि थांबाय होनना बुंदों माने बे दैमायावनो बोहैना फैनायमोन बे दैमायाव बोहैना फैनायखौ माखासे जायगानि मानसिफ्रा हाखर जावनायखौ हमनो नागिरदोंमोन
नोंथांमोना आं भिडिअ दिन्थिनो हायो नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ बाखि बे थांबाय बेबो मोनसे सानायनिफ्रायनो भाइरास फैदों होननाय बादि मोनसे खोना मोन्दोंमोन जोङो बेखौ अमानि बेमार कर'ना बे भाइरास फैदों होननायखौ नोंथांमोना बयबो खोनाबाय जानांगौ आरो मोनसे बाथ्रा सरकार 2 सप्ताह तक भारत में लॉकडाउन का विस्तार करती है लॉकडाउन अब 17 मई तक चलेगा स्थिति के विकास के साथ साथ सूद भी जारी रहेगी आणि याव सोलिनानै दं माने दाखालिनि खेबनै थांबाय लकडाउना दायो आरो नै गाबोननिफ्राय सोलिसिगोन आरो गोदान लकडाउन याव खारफुबो नागारगोन होनना बुंदों नोंथांमोननि सिगाङाव जायफोर खोथा मानियो बिसोरखौ माने डाइरेक्ट सुटबो खालामनो हागौ माने बेफोरबायदि सम्भावना होना दं दाखालि माखासे नोंथांमोना बेलेग बिथांमोननि इउटुबाव नुबाय जानांगौ माने खारफुजों लोगोसे बे लकडाउनखौ एसे मोजाङै मानिगोन बायदि मानियाव रोखा माबा होनाय दं नोंथांमोना नायना माखासे बुजिबाय जानांगौ 17 मेसिम लकडाउन थासिगोन होनना बुंदों दा बेखौनो नोंथांमोना मिथिहोबाय आरो मोनसे बाथ्राबाव बेयाव नोंथांमोना खिन्थानो दं हेडलाइन बिरान असम के नियो आदम जाना दं दे असम के बाहर फंसे हुए लोग बे नम्बराव हेडलाइन पर 1 मिनट कॉल देते हैं माने 1 मिनटनि थाखायल' फन होयो होनना बुंदों प्रत्येक घंटे में उन्हें एक लिंक मिलता है माने 48 माने हर सानखौ लाना 48 घन्टा जेनेबा साननै बेफोरनि गेजेराव नोंथाङा लिंक मोनगोन होनना बुंदों नोंनि मेसेजाव पर वे उस पर क्लिक करके एक फॉर्म भरते हैं माने बे मेसेजाव लिंक मोनबाथाय बेयाव फर्मखौ नों होनांगौ होनना बुंदों आरो नोंनि डिटेल्सखौ उनके वापसी के लिए प्रक्रिया शुरू होती है उन्हें सूचना मिलती है माने बेयाव नोंथाङा मिथिजोबनो हागोन माखासे दाखालिबो होखांबाय आरो इसोरो आरो आगारबावदों माखासे मोनैफोरनि थाखाय बेखौ आरो सुबिदा होबावनाय जादों नोंथांमोना जायफोर खालामनो मोनाखै बेखौ आरो खालामनो हागोन दासिमबो सोलिगासिनो दङ नोंथांमोना जायफोर खालामना लानो हायाखै बेखौ खालामबानो जाबाय आरो जायफ्राबो होखानाय बेखौ आरो डाबल खालामना ला हय फैसा होबावनो हागौ बेफोरबायदि सम्भावना आरो लकडाउना जुदि बारायबाय थायोबा जों मा खालामना सोलिना जागोन नङा होमबा बेनिखायनो नोंथांमोना सुलु लाबानो जाबाय आरोना बाखि जोबनायाव फैबाय नोंथांमोननिसिम बेखौनो खावलाय नोंथांमोना मोनसेबाबो मोनसे बाथ्रा बुजिबाय जानांगौ बाखि आं जाखिनि गोनांथि बाथ्रा बेखौ माखासे सर्टकाटैनो भिडिअखौ लाना फैबाय नोंथांमोना आरो बुजियाखैबा खेबसे आरो रिनायफिन अब्ला नोंथांमोना बुजिनो हागोन होमबा नोंथांमोननिसिम बाय बाय